आसुनिनि गेजेरजों जि माने बेनिफिसियारिफोरा रां मोननांगौ बा बे स्किमाव हाबनांगौ बेयाव अबयसे बिटिसि ओनसोलनि थाखाय एबा बिटिआरनि आइजोफ्रा दासिमबो माने मोनाखै दा बेखायनो बे मोननै खार'ना अबयसे बिटिसि इलेक्सन आरो लोगो लोगो नै आसाम बिधान सभानि इलेक्सननि थाखाय कड अफ कन्डाक्टनि थाखाय माबायाखैमोन दा थांनाय 28 मेआव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे आफाद लिंनानै गुवाहाटीयाव बिटिआर ओनसोलनि इएम चिफ इएम एमसिएलए आरो एमएलए बिथांमोनखौ लिंनानै मोनसे बिथोन होदों जे माने बिटिआर ओनसोलनि आइजोफोराबो अरुण'दय आसनिनि माबाखौ मददखौ गोख्रै अनसुंथाइखौ गोख्रै मोनथों 12 तारिख जुननि गेजेराव मोनहोनो हानाय बायदि मोनसे खामानिखौ मावनो थाखाय बिथोन होदोंमोन आरो थिग बिब्दिनो बे डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनब्रै जिल्लानि डिसिखौ दायित्व होदों जे गोख्रै माने सायख'नानै एबा जिनिखि लिस्टआव हाबखादों बेफोरखौ एसे नायनानै माने थिसननाय आरो नायफिननाय बे हाबाफारिखौ बिथोन होदों आरो डिसिआ बेबायदिनो ब्लकआ भिसिडिसि चेयारमेन एबा भिसिडिसि लेभेलाव बेखौ हरनाय जादों नंगौ बेयाव बे थांनाय समाव जिथुनिखि बेनिफिसियारि लिस्ट बानायदोंमोन बेयाव एसे माने सोरबा मोननाङि मानसिफोराबो मोनदों हाबदों आरो जायफ्रा मोनथारनांगौ जि मोनब्रै केटेगरि जिथु रानना होदों बे केटेगरि राननायनि सुबुंफोरा खायसेखौबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखायै बुंखादों बे आइजोफोरनि जिथुनिखि समस्या लुनखौ लानानै माइक्र' फाइनेन्सखौ लानानै बेखौ माने कमप्लिटलि सुद आरो मुल बेखौ होनाय जागोन सरकारनिफ्रायनो बेखायनो बेखौ रोखायै बुंखानाय जादों आरो बेबायदिनो खामानिया हयथ' दायो बिजिरनाय बा बे माने गभर्नमेन्ट आरो बेंकजों सावरायलायनानै गभर्नमेन्टआ हयथ' मडेलिटिखौ बानायबाय थादों पानेरि बिधान सभानिफ्राय बिश्वजित दैमारि हरथा आथिखालनि आसाम बिधान सभानि जिथु बुंथिगिरि जाहैबाय बिथाङा नैबे समाव पानेरि बिधान सभायाव बिश्वजित दैमारिया बा नोंथांनि जिथु बेहाय मेन खास मानसि होनना बुंगोन बे मानसिया जिथु नै पानेरि समाजनि थाखाय मा फैबाय थानाय समफ्राव मा खामानि लानानै डेभेलपमेन्टनि खामानि लानानै मावनो सानदों अबयसे जोङो बिजाथिनि जानानै एबा दोलोनि जानानै रायजो राजाखौ कर'नानि थाखाय माने साबायखर होनो मोनसे सुबिदा मोनाखै नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों दिनै मोनसे सुजुग मोनदों आं लेटलिबाबो पानेरिबासिनि गासै भटार्सफोरखौ नोंथांमोननि गेजेरजों माने रोजा रोजा साबायखर बावदों मानो होनब्ला पानेरिबासिया नैबे देग्लाय 5 बोसोरनि थाखाय माने सासे गोग्गो रोंगौथि थानाय सासे सुबुंखौ पलिटिशियानखौ बिसायख'थियाव बारहोबाय आरो बेबायदिनो नों माने भटार्सफोरनि अननायनि थाखायनो आशीर्बादनि थाखायनो दिनै बिथाङा आसाम बिधान सभानि एबा आसामनि सासे मोजां मोनसे पजिशनाव मोनहैनो हाबाय मोनसे बुंथिगिरि महरै स्पिकार महरै बिथाङा दङ दा बेखायनो मोनसे सनमान गोनां मोनसे पजिशन बे पानेरि समष्टिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव दा बेलाया माने बाथ्राया जाहैबाय पानेरि समष्टियाव 100 समयसा थानाय समयसाजों माने नाख्रुबजानाय मोनसे समष्टि बियो बेखायनो बिथाङा जथेस्थ' सम फैगोन मानो होनब्ला गोबां माने खामानि मावनो थालांनायखौ मावनांगोन दा बे बांसिनै बेहाय हान्थामेलानि प्रब्लेम दङ लामा बानायनायनि प्रब्लेम दङ बेनिफ्राय समष्टियावनो दैमायानो होन बा उल्टा खान्दा माने खुरख'नाय गोबां माने दुब्लि हा बा न'खरनि हाफोरखौ लांनाय मोनसे माबा दङ बे जेंना दङ बेफोरनि सायाव माने खामानि मावनो दङ बेनि अनगायैबो लोंनाय दैनि थाखाय मोनसे समस्या बेफोरखौबो लानानै माने खामानि मावनो दङ आरो बिनि बांसिनबो गिदिरसिन माने माबाया जाहैबाय बै देहा फाहामसालिफोराव डक्टर गैया देहा फाहामसालिफोरखौ माने मोजां फेसिलिटि गैयिनि थाखाय जोंनि गोरिब ओनसोलनि मानसिफ्रा गोजानाव लांनानै बेराम फाहामनो गोनां जादों दा बेखायनो बे सुबिदा सुजुगफोरखौ ओनसोलावनो बा समष्टिनि सिङावनो होनो हानायनि खामानिखौ बिथांखिखौ बिथाङा लानांगोन बा लागोन बिनि उनावबो बांसिनै गिदिरसिन जोंहा जिथुनिखि आनएमप्लयमेन्ट माने समस्या बेखौ बोरैहाय सलुसन खालामनो हायो बिनिबो जों मडेलिटि माने गभर्नमेन्टआथ' गासैनोबो होजोबनो हाया कम्पानियावबो मोनजोबा थांजोबनो हाया खायसे मेरिट बेसिसाव थांगोन खायसे हयथ' बिदिनो माने
जयग'बाबो मोनाबो जानो हागौ बेखायनो बेफोरखौबो बोरै मडेलिटियाव माबा आबादजोंनो होन आबादारिनि गेजेरजों बा मा कनसेप्ट बानायनानै जोङो थिसननो हायो बेबायदि मोनसे गिदिर समस्या दङ बेफोरखौ मावलांनायनि बिथां स्पिकारा सावरायदों आरो आं आसा फारिदों बेफोर खामानिफ्रा जाफुंगोन बे बोसोरबानि गेजेराव निस्सय जों पानेरि समस्थियाव सोलायनायखौ जों नुनो मोनगोन भिसिडिसि लेभेलाव हरनाय जादों आरो बे हाबाफारिया सोलिबाय थादों दा मोननांगौफ्रा गिबियावनो जेनेबा जायफ्रा बिधबा माने हौवा थैजाबाय बिथांमोना हाबथारनांगौ बिनिफ्राय जायफ्रानोखि हाबा जानो माने मोनाखिसै माने बुरैना थाबाय बिथांमोना मोननांगौ बिनिफ्राय हाबा बिसेट डाइभर्स जाना फैनाय बिथांमोननो होनांगौ बिनिफ्राय माने बिकलांग सोरबा माने बिकलांग जा हेन्डिकेप दङब्ला बिथांमोना मोननांगौ जुदि बिकलांगआबो हौवासाबा बिथांनि बिमानि बा बिसिनि एकाउन्टखौसो होनानै बेबायदि नैबे आसनियाव अरुण'दय आसनियाव हाबनो हागोन बिनि बादैबो जुदि आग्लायदोंब्ला माने टारगेटआ फिलआप जायाखैबा जायफ्रानोखि रेशन कार्ड गैया एकदम दुखिया मोनथावना मानसि बिथांमोनखौ बे आसनि एबा अरुण'दयआव थिसननो थाखाय माने मोनसे अर्डार होनाय जादों खिन्थु मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बेहायबो जिहेथु बायदिसिना एंगोलाव बयबो मोनगोन बयनोबो होनांगोन बिदि मोनसे माबा फैनायाव आइजोफ्रा माने बयबो माने एप्लिकेसन बा एप्लाइ खालामदों डकुमेन्ट होदों दा बेयाव एसे माने होंगो दोंगो बेले बेजे एबा बांसावलायनायफ्रा जादों खिन्थु मोनब्रै केटेगरिनि सुबुंफोरा मोनथारनांगोन बिनि उनावसो माने गुबुनफोरनो बा मोनथावना सुबुंफोरनो दुखिया सुबुंफोरनो माने होनायखौ माने नांगौ होननानै भिसिडिसि लेभेलाव बिथोन हरनाय जादों आरो मोनसे जितु आसुनि दंबावो जितु थांनाय माने काउन्सिल बा एसेम्बलि इलेक्सनाव फोसावदों आथिखालनि जि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया L&T जायखौ बन्धन बेंक रिजार्भ बेंक बायदि बायदिफोराव जायफोरा लुन लाना दोनदोंमोन बेखौ माने सुफुंना होनायनि खोथा बेयो नैबे समाव माबायदि थासारि सोलिगासिनो बे माइक्र' फाइनेन्सनि बेलायाव नोंथांमोना मिथिगौ जे गिबि मोनसे केबिनेट आसाम सरकारनि केबिनेट मिटिङावनो डिसिसन लादों ढेकियाजुलिनि MLA एबा आसामनि मन्त्रि बे अशोक सिंघालखौ चेयारमेन बानायनानै मोनसे कमिटि बनायनाय जादों बेखौ नायनो थाखाय बिजिरनो थाखाय